जोङो दिनैहाय मोनसे धरनानि हाबाफारि लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटनि लांगोना मोखाङावहाय बे धरनानि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मैया मोनायावहाय जोङो खबर मोनदों जे 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआव एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननि एसटिनि स्टेटासनि थाखाय दा जों एसे स्टुडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि दिनैहाय जोङो आनजाद लिरनांगौ दंमोन जों बे आनजादखौबो जोङो बन्द' खालामदों आरो जोङो प्रटेस्ट खालामदों धरना होदों जोंनि थामोनथा रैखाथि मोनथायनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय दिनै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंनि हारिया गोबां खहा जागोन जोंनि हारिया इयुनाव जेसेबांखिनि जोंनि मोननांगौ मोनथाय दङ बेयो जोबस्रांलांगोन बेखौ जोंल' मिन्थिगौ नङा मन्थ्रि बिथांमोनहाबो मिन्थिगौ नाथाय बिथांमोनहा मा सानदों गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय गावनि पलिटिक्सखौ बासायनानै दोननो थाखाय राजखान्थिनि थाखाय जुदि हारिखौ फानोब्ला बे मोजां जानाय नङा आरो बेयो जोंनि धरना हाबाफारिया दिनै जागायनायसो आरो जागायनानैहाय जोङो जोबजासिम जोङो जुजिगोन आरो जोबजासिम जों नांगोन आरो दिनैनि फरिखाखौ जोङो पस्टपन खालामबाय जोङो आनजादखौ लिरा होननानै जोङो धरना होबाय आरो मैयानि जे एप्रुभेल 6टा जनजातिनो जे एसटि स्टेटास एप्रुभ जादों जों बेनि एगेन्स्टआव जों दिनै धरना लादों आरो बेखौ जोङो दिनै जागायनायसो जोङो जोबजासिम जुजिगोन आरो जाय मन्थ्रि बिथांमोनहा मोनथिखासेयावबो जाय मन्थ्रि बिथांमोनहा एसटि बिथांमोनहाबो ट्राइबेल मोनथिखासेयावबो बेबायदि एप्रुभेलखौ होदों बिथांमोननिसिम आङो फंसेल' बाथ्रा बुंनो सानो बिथांमोनहा राजखान्थिनि थाखाय बिदि खालामनाङा आरो बिथांमोना हारियावहाय इयुनाव बिथांमोनखौ जोलैनि हांगार होननानै जोङो सिनायथि मोनगोन सबै जाने আজি থার্ড সেমিস্টাৰৰ এক্সাম আছিল সো এক্সাম থাকাতে এক্সাম আছিল যেটো ষ্টুডেন্ট বিলাকৰ এক্সাম যি আছিল তথাপিও ষ্টুডেন্ট বিলাক ওলাই আহিছে প্ৰটেষ্ট কৰিছো কিয়নো যি যোৱাকালি যি কেবিনেট যি আসাম যি কেবিনেট মিনিষ্টাৰ কিটা যি ডিসিশন লৈছে যি 6টা জনজাতিক এসটি দিবলৈ যি এপ্ৰুভ কৰিছে ইটো ডিসিশনটো আমি কোনো পৰ্যায়ে আমি মানি নলো কিয়নো আমি জানো যি এসটি হিচাপে যাই থাকিবলৈ দিও কিয়নো আমি নিবিচাৰো যে জাতি লগত ভেদাভেদ হোৱাটো হয় না নহয় আমাৰ এসটি সকল ইয়াতে যিমানখিনি ট্ৰাইবেল ষ্টুডেন্ট আছে এক্সাম নিদিয়াকে হিন্দি ওলাই আহিছে কিয়নো গম পাইছে ইন ফিউচাৰ কি হ'ব জেনাৰেশনটো কি হ'ব হয় না নহয় আমাৰ যে ভাবিব পাৰা আমাৰ থিংকিং পজিশন আছে আমাৰ যে স্থিতি আছে আমাৰ যে মৰ্যাদা আছে এসটি সকলৰ সো ইটো বস্তুটো আসাম গভৰ্ণমেণ্টে এসটি যি 6টা জনজাতিক এসটি দি পালে আমাৰ এসটি সকলক কি কৰিব খুজিছে হয় না নহয় আমি ইটো কোনো পৰ্যায়ে নিবিচাৰো যে 6টা জনজাতিক এসটি দি পালে আমাৰ এসটি সকলক যি আমাৰ যি এসটি সকলক যি পিছ পেলোৱাটো সো আমি বিচাৰিছো যে এসটি মানুহগিটাক এসটি হিচাপে থাকিবলৈ দিয়ক হয় না নহয় এসটি হিচাপে জীয়াই থাকিব দিয়ক আমাৰ ইটোৱে দাবী যেহেতু 6টা জনজাতিক যি এসটি দিব খুজিছে আমাৰ এসটি সকলৰ কি হ'ব হয় না নহয় ইন জেনাৰেশন আমাৰ ইন ফিউচাৰ আছে আমি জানো ইয়াতে আমাৰ যি যিমানখিনি আমাৰ যি ৰাইট পাইছে হয় না নহয় যিমানখিনি আমাৰ এসটি হিচাপে মৰ্যাদা আছে এটো আমাৰ লাহে লাহে নাইকিয়া হৈ যাব সো ইয়াৰ কাৰণে এক্সাম এৰি গলে ষ্টুডেন্ট গিলা ওলাই আহিছো প্ৰটেষ্ট কৰিছো ইটোৱে এটা সাইন হয় না নহয় এটা সিগনিফিকেন্ট ইটো মুভমেন্ট সো ইটো মুভমেন্টটো আমি কোনোদিন নিৰো যেটো আজিৰ জেনাৰেশনটো আজিৰ দিনটো যদি এনেকুৱা যদি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে যদি 6টা জনজাতিক যদি এসটি দিয়ে আমাৰ এসটি সকল কি হ'ব আপোনালোকেও জানে যে এসটি সকল ইয়াতে কিমান জন যি পপুলেশন আছে হয় না নহয় ইটা 6টা জনজাতিক যি এসটি দিব খুজিছে 1.1 crore হিন্দে পপুলেশন আছে সো হেন্টক যদি 35 লাখ 40 লাখ মানুহ যদি জাপি দিয়ে আমাৰ এসটি সকলৰ মানুহগিটাৰ যি মান মৰ্যাদাটো ক'ত থাকিব হয় না নহয় স্থিতিটো ক'ত থাকিব সো ইয়াৰ কাৰণে আমি বিচাৰিছো এজ এ ষ্টুডেন্ট হিচাপে পিসফুল আমি প্ৰটেষ্ট কৰিছো আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক কেবিনেট মিনিষ্টাৰ বিলাকক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো সোনকালে যাতে ইটো যি এসটি যি 6টা জনজাতিক যি এসটি দিব খুজিছে এটো সোনকালে ডিসিশনটো কেনসেল কৰক আমাৰ এসটি মানুহ সকলক এসটি হিচাপে জীয়াই থাকিবলৈ দিয়ক এটোই আমি বিচাৰিছো ভিতৰত সোমোৱা দিয়া এনেকুৱা কথা নহয় যে আমাৰ যিমানখিনি এক্সাম যি লিখিব লগা ষ্টুডেন্ট কিটা আজিৰ যোনটো যোৱাকালিৰ যোনটো যি ডিসিশনটো দেখা পাই ফালে হিন্দে ছবি ওলাই আহিছে যে প্ৰটেষ্ট কৰিছো আমিও প্ৰটেষ্ট কৰিম হয় না নহয় আমি প্ৰটেষ্ট নকৰিলে কালি জেনাৰেশনটো কি হ'ব হয় না নহয় আজিৰ দিনটো আমি ভাবিব লাগিব কালিৰ দিনটো আমি ভাবিব লাগিব হয় না নহয় আমি বহি থাকিলেতো নহব আমাৰ যি ট্ৰাইবেল সকলৰ আমাৰ যি ট্ৰাইবেলৰ যি মান মৰ্যাদা আছে ইটো জীয়াই থাকিব দিয়ক হয় না নহয় ইয়াৰ কাৰণে ষ্টুডেন্ট গিলাক এক্সাম এৰি ফালে আমি প্ৰটেষ্টত আজি বহিছে হয় না নহয় সো ইটোৱে আমাৰ যি আজিৰ প্ৰটেষ্টটো মূল উদ্দেশ্যটো ইটোৱে
এতিয়ালৈকে চলি থাকতো এইটোতো আমি এইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আমাৰ যি আসামৰ যি CM ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যিটো 6টা জনজাতিক যি ST দিব খুজিছে এইটো সোনকালে যাতে কেনচেল কৰক আমাৰ ST মানুহসকলক ট্ৰাইবেল মানুহসকলক ট্ৰাইবেল হিচাপে জীয়াই থাকিবলৈ দিয়ক ST হিচাপে আমি জীয়াই থাকিবলৈ দিয়ক এইটোৱে আমি বিচাৰিছোঁ दिनैनि समाव साननाया जाबाय ओरैबायदि मोनसे थासारियाव जोंनि ट्राइबेलफोरखौ लांनो नागिरदों मैयानि जि आसामनि केबिनेट जि डिसिजनआ जोंखौ गिखांनाय लाबोदों दिनैनि सानाव जोङो सोमावसारनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो सोमावसाराबा दिनैनि सानाव जोङो जांख्रिखाङाब्ला जोङो माब्ला सोमावसारगोन 6टा जनजातिनो जुदि ST होयोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि बर' हारिनि मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन नङा होमबा आं बेखौनो आं सानदों बर' हिसाबै जोङो बर' फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै गासैखौबो आं खावलायनो सानदों बेयाव राजनितिकनि भेदाभेद बेयाव गैया जेबो पलिटिकेल बेयाव पार्पस गैया सोरबा नों आं साननाय गैया बेयाव ट्राइबेल हिसाबै जों ओंखारदों बर' हिसाबै जों ओंखारदों जे 6टा जनजातिनो जि ST होयोब्ला जोंनि मान मर्यादा जोंनि थामोनथा रैखाथिया माबायदि जाहैगोन बेखौ साननानैनो जोङो सोमावसारदों नङा होमबा नोंथांमोनाबो मोनथियो जोंनि ST होनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे बर' हारिनि जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे स्थितिया थाहैनाय नङा होमबा बिथांमोना पलिटिकेल राइट बिथांमोना नागिरगोन बिथांमोना हानि मोनथाय नागिरगोन बिथांमोना समान मोनथायजों जों नागिरगोन बिथांमोना जोंजों समान खारफानो नागिरगोन जोङो जोंनि हारिखौ बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ मा खालामनो नागिरदों बिनि थाखायनो दिनै एग्जाम होगिरि बिथांमोनाबो एग्जामखौ गारनानै बिथांमोना सोमावसारदों ओंखारबोदों आं दिनैनि दिनाव आं खावलायनो लुबैगोन जोंनि जि BTCनि जि गभर्नमेन्ट दङ बिथांमोनाबो दिनैनि सानाव मानो खुगासियाखै मानो बिथांमोना बुङाखै ST होयोब्ला मा जायो बिथांमोना मानो सानाखै दिनैनि गेजेराव ससियेल मिडिया माखासे सलायगिरि बिथांमोन दङ लाइमोन बिथांमोन दङ समाज सिबियारि बिथांमोन दङ रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना दिनै साननांगौ दिनै बिथांमोना फैनांगौ दिनै बिथांमोना गासैबो फैनायावनो बिग्रायनांगौ आरो 6टा जनजातिनो ST होनायखौ माब्लाबा गनायनानै लानो हानाय नङा बिनि थाखाय बयबो सोमावसारनांगौ आं बेखौनो आं खावलायनो सानगोन दिनै नैबेनि बेलायाव राजनितिखौ लानानै भेदाभाद खालामनो गोनां जेबो खोथा गैया गोबां माहारियारि आफाद दङ बर'नि गेजेराव बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन गोबां जोंनि गेजेराव मन्त्रिफोर दङ MLAफोर दङ MCLAफोर दङ नङा होमबा बिथांमोना मोनसे टेबोलाव जनानै मोनसे जायगायाव जिरायनानै बिथांमोना दिनैनि गेजेराव जों रायलायनांगौ दिनैनि गेजेराव बिथांमोना डिसिजन लानांगौ मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि गेजेराव बेबायदि जुदि अलखदखौ जुदि लाबोयोब्ला STखौ जुदि जोंनि गेजेराव जुदि होयोब्ला जोंनि मर्यादा मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन आं बेनिखायनो आं खावलायगोन जायफोर बिथांमोना मन्त्रि MLA जोंनिफ्राय जि केबिनेट मन्त्रि बिथांमोन दङ जायफोर बिथांमोना जेनेबा हमनानै ला MLA बिथांमोन दङ MCLA बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै आं खावलायनो लुबैगोन बिथांमोनाबो मोनसे दाइसआव जिरायनानै मोनसे टेबोलाव जिरायनानै दिनैनि सानाव खौसेथिनि बेन्दोंआव आगान सुरनानै सोमावसारनांगौ आरो STखौ खुनु पर्यायाव जानो होनो नाङा 6टा जनजातिखौ बिनि बेरेखायै समानै बयबो गसंनांगौ बे सोमावसारनाया ओरैबायदि मैयानि जि दिनाव जि केबिनेटआ मैयानि दिनाव जि एप्रुभ खालामनायनि उनाव हाउसआव सावरायनायनि उनाव बिथांमोना होम मिनिस्टार अमित शाह बिथांनिसिम बिथांमोना दैथायहरगोन अल्टारनेटिभलि बिथांमोननि प्लान एन्ड पलिसिया स्टेट गभर्नमेन्टनि प्लान एन्ड पलिसिया बिथांमोननो 6टा जनजातिनो ST होनायनि बिथांमोनखौ जोङो मोनथिदों बिनिखायनो बे सोमावसारनाया दिनैनि सोमावसारनायल' नङा मानो होननानै बुङोब्ला बर' हारिया सोमावसारै मोनथाम एकड़ जाबाय BSC जाबाय BTC जाबाय BTR जाबाय नङा होमबा दिनैनि बेलायाव फैयै दिनै आसाम गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ मा नोजोरजों नायनानै जोंनि बे ट्राइबेल माहारिनि गेजेराव ट्राइबेल सुबुंनि गेजेराव बिथांमोना ST मर्यादा जों 6 जनजातिनो होनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ जोंनि बर'फोरखौ नेवसिनो नागिरदों गादबनो नागिरदों दा बिनि थाखायनो सोमावसारनाया फरायसा हिसाबै जों लांबाय थागोन आरो आं बयखौबो आं खावलायगोन सोमावसारनाया दिनैल' नङा दिनैनि साना उन्दुनायनिल' नङा दिनैनि साना जिरायनायनि नङा खौसेथि थानानै ससियेल मिडियायावनो जा बयबो ओंखारबोनानै सोमावसारनायनि आं बेखौनो आं खावलायनो सानगोन